हेलो एवरीवन नैबे आदाया जोंना एसे गोजाननिफ्राय फैदों ओमफ्राय मा जायगा मोनलाय आदा जोंना गलाघाट डिस्ट्रिक्ट हा गलाघाट डिस्ट्रिक्ट उरियामघाट होनना बुङो जायगाखौ हा उरियामघाट होनना बुङो जायगाखौ उरियामघाट बे गलाघाट डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों ओमफ्राय दिनै आङो बे भिडिअ खालामनायनि मेन रिजोना जाहैबाय बेबायदि भिडिअ खालामनो गोनां गैयामोन दिनै ओरैबायदि अनलाइनाव अयथासार मुलि फानलागासिनो दङ बा अनलाइनाव बिहर बिराद जालागासिनो दङ दा बेबायदि जानाया बिराद गिदिर ब्लान्डार मिस्टेक जाबोगासिनो दङ मानो होनोबा नों अनलाइनाव जे मुलि बिहरनानै जायो नों मानि थाखाय बिहरनानै जादों मोदोमाव सानायनि थाखाय बिहरनानै जादों बा मोदोम मा होनो गोदोना सानायनि थाखाय बिहरनानै जादों जानजि सानायनि थाखाय बिहरनानै जादों हान्थु सानायनि थाखाय बिहरनानै जादों मुलियारि जादों खालि मा बुस्थुखौ जादों नों एस्टेरइड जादों ना पेन किलार जादों ना माखौ जागासिनो दङ दा बे बुस्थुखौ बिराद साननो गोनां बाथ्रा दिनै बे आदाया आंनियावहाय फैदों गलाघाट डिस्ट्रिक्टनिफ्राय दा एफा गोजान मानो फैनो गोनां दंमोन मोनसे आंजों जिरायनानै कनसाल्ट खालामनाया बुस्थुआ बेलेग जायो दा डाइरेक्ट फनाव रायलायबाय फनावनो कनसाल्ट खालामबाय डाइरेक्ट मुलिखौ हरबाय बा जाग्रायाबो जाबाय बिदिजों जेबो बेनिफिट मोननाय नङा उल्था लस जागोन मारै उल्था लस जागोन होनोबा दा साननो गोनां बाथ्राया बेनो नोंनाव जुदि हान्थु सादों हान्थुआ मानि थाखाय सादों दा बे मोनसे रिजन थायो बै हान्थुनि सिङाव जों हाबनांगोन बे हान्थुनि सिङाव हाबनो थाखाय जों मा खालामनांगोन एक्सरे खालामनांगोन एक्सरे खालामनानै आरोबाव जुदि एक्सरेयावबो जुदि जेबो डिफेक्ट मोनाखै जोङो एमआरआइ खालामनांगोन एमआरआइयावबो डिफेक्ट गैयाखै इउरिक एसिड टेस्ट खालामनांगोन बेफोरखौ मोनफा मोनफा स्टेप नायखांनायनि उनावसो मोनसे मोजां रिजाल्ट फैयो जाय बुस्थुआ डिफेक्टेड बा डिफेक्ट जादों बेखौ जोङो हमनो हायो दा जों गुदि गैया खिथा गैया डाइरेक्ट सानायनि नालाय सानायनि डाइरेक्ट जाबाय पेन किलार जाबाय दिनै पेन किलार जानाय लोगो लोगो मा जागोन जोंनाव किडनि हेमरेम जाफैगोन लिभारा हेमरेम जाफैगोन अब्ला अट'मेटिक जुदि बे बुस्थुआ बारायलांबाय थायो जोङो मोनसे स्टेजाव ओरैबायदि थांनो हागौ मानसिया केन्सार लेभेलसिमबो सहैनो हागौ दा जोङो सादों होननानै सानायनिल' जागोन सोरबा अनलाइनाव हरगोन बे अनलाइनाव बिहर जाबाय थागोन बिदि नङा सोरनाबा जुदि गोदोना सादों गोदोनाया मानि थाखाय सादों गोदोनायाव बडाल' मोनो ना सायोबो ना मिजौबो बे गोदोनानिफ्राय मा आखाइयाव मिजौ लांदों नामा आथिं आखाइया दुरबल जालांदों नामा बेफोरखौ मोनफा मोनफा माबा थायो पइन्टस थायो बा मोनफा मोनफा सिगनेल थायो जुदि जोंनि गोदोनायाव खोथानि खोथा हमनानै लाबाय जुदि रोदा मोनसे नाख्रेब जानानै दङ बे रोदा मोनसे नाख्रेब जानाया मा सिगनेल होदों आखाइजोंल' ओंखारलांदों ना कमप्लिटलि देहाखौनो एफेक्ट खालामदों दा बेफोरखौ अनेक नायनांगौ जायो जों मुलिखौ बिहरो जायो अनलाइनाव नुदों होननानै जादों बिदि नङा दा दिनै आदाया एफा गोजाननिफ्राय आंनाव फैनो गोनां गैयामोन मानो आंजों जाय बुस्थुआ कनसाल्ट खालामनानै थेरापि लागोन बा ट्रिटमेन्ट लागोन बे बुस्थुआ बेलेग जायो ओंखायनो मुलि होननाया सोबानो दि हामगोन बे नङा जोंना अनेक जइन्टआव प्रब्लेम थायो सोरनाबा रिउमेटइड आर्थराइटिस थायो सोरनाबा आर्थराइटिस थायो सोरनाबा अस्टिअ आर्थराइटिस थायो सोरनाबा स्पन्डिलाइटिस थायो सोरबा एलकालाइजिं स्पन्डिलाइटिस थायो सोरनाबा स्लिप डिस्क थायो सोरनाबा डिसअर्निया थायो डिसहर्निया थायो बेबायदि मेल्ला रिजन थायो सानाया दा सोरनि सानाया मा जादों बे सिम्पटमखौ डाइरेक्टलि सादों होननानै मुलि जाबानो जाया जाय मुलि जागोन नोंनो गाब्र'गोन नों दिनै गावनि किडनिनि हेमरेमखौ खमायनानै लागोन नोंनि लिभारनि हेमरेमखौ खमायनानै लागोन नोंना साइड इफेक्ट जागोन मानोथो होनो पेन किलार बारा जानाङा किडनि डेमेज जायो दा बेनि थाखायनो आरोना ओंखायनो हागौ माने गावखौ सेफआव दोननानै बै अनलाइन मुलि बिहरनायनि जानायनिफ्राय गोजानाव था आरो बै मानसिया जाय अनलाइनाव दि मुलि फानदों बेयो सार्टिफाइड नंगौना नङा बे सार्टिफाइड नंगौना नङा मानसिया बेसेबां एक्सपिरियेन्स दङ बेयो बेमाराव माबायदि नलेज दङ बेमारा मा बुस्थु सानाया मा बुस्थु मानिफ्राय सृष्टि जादों मारै फैदों बे बुस्थुनि नलेज बेनाव दंना गैया अस्टिअआर्थराइटिसआ मा बुस्थु बेयो मा जायोबा बारा जायो मा जायोबा खम जायो मा ओंख्रिखौ जायोबा बारा जागोन मा ओंख्रिखौ जायोबा खम जागोन बे बुस्थुखौ बेनाव नलेज दंना गैया दा बेफोरखौ मानसिखौ नायनानैसो मुलिखौ जानांगौ जों खालि बुंनोसै नै ओरैबायदि माबायाव हगारनोसै बा ओरैबायदि माबायाव माने इउटुबफ्राव हगारनोसै ओरैबायदिनि मुलि मा ओरैबायदिनि मुलिया मा दा बेबादिनो खालि सानाय सुनायनिल' नङा अनेक सिंनि खोथा दङ सोरनाबा
गल ब्लाडाराव स्टन जादों बे गल ब्लाडाराव स्टन जानाय माब्लाबाबो उइदाउट अपारेशन बे हामनो रोङा बेखौ जों जुदि आयुर्वेदिकजों बा जों जुदि अनलाइनाव डिलिभारि खालामनाय अनलाइनाव डिलिभारि खालामग्राफोरनिफ्राय जों जुदि मुलिखौ बिहरनानै जायो जाबाय थायो बे गल ब्लाडारनि स्टना देरै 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 मोनसे टाइमाव बे गल ब्लाडारानो ब्रास जागोन होमबा नों मानसिया थांनानै थानायनि खुनु चान्सआनो गैला बेबायदि मिस्टेक जानो हागौ आरोना ओंखायनो बेबायदि अनलाइन डिलिभारि खालामग्रा बा अनलाइनाव हरग्रा मेडिसिन फानग्राफोरनिफ्राय एसे गोजानाव था आरो बेना बेसेबां नलेज दङ बेफोरखौ एनालाइज खालाम जुदि नोंनि न'आव थांनानै फानहैग्राबाबो बा अनलाइनाव फानग्राबाबो दा बे मानसिया जुदि सार्टिफाइडआनो नङा आयुर्वेदिकनाबो मोनसे सार्टिफाइड थायो आयुर्वेदिक मुलि फाननायनिबो मोनसे सार्टिफिकेट मोनो बेयो बेसेबां माने आयुर्वेदिकनि ट्रेनिं लानांगौ जायो बोसोरथामनि कर्स लानांगौ जायो बिनि उनावसो नों मुलि फाननो मोनो बेयो प्रेक्टिस खालामनांगौ जायो बोसोरथाम आयुर्वेदिक फानोबाबो दा बेबायदि बुस्थुनिफ्राय एसे गोजानाव था आरोना हागौमानि दा बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ फोजोबथ'नाय जाबाय नैबे आदाया जेखिजाया न'आव माखासे प्रब्लेम दंमोन बेखौ आंनाव कनसाल्ट खालामफैदों कनसाल्ट खालामखांनानै दा आदाया थांसिगोन आरोना दिनै एफा गोजाननिफ्राय फैनांगौ गोनां गैयामोन मानो बे बुजिनो रोंदों आदाया आंनियाव फैनानै जिरायफैनानै कनसाल्ट खालामोबासो बे बुस्थुआ सल्भ जागोन थेंक इउ स' माच बेखिनिल' भिडिअआ एसे गोजानाव था आरो अनलाइन डिलिभारिनिफ्राय